गोजोनथावफोराव तामुलपुर रायजोनि थाखाय तामुलपुर डिस्ट्रिक्ट जोंनि बे ओनसोलनि थाखाय खारन बे अनेक सिगाङावनो बेखेवनो सानदोंमोन नैबे MLA इलेक्सननि थाखाय बेयो पेन्डिं जानानै थादों थेवबो दिनै जोङो अफिसार्सफोरखौ DTO बिनि कनसेन्ट लानानै दिनै बे तामुलपुर DTO अफिसखौ नांगौ बाबै बेखेवना होनाय जाबाय आरो जोंहा बाव सर्टेजआ बेनो जितु तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै DTOनि स्टाफआ जेबादि थानांगौमोन नांगौ बादि गैया दिनै मेडामा गाव हारसिंल' DTO हिसाबै बिनिखायनो आङो चिफ BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सारजों रायज्लायनानै अति शीघ्र बे जुन 12 to 15 तारिखनि गेजेराव 5-6 जन एटाचमेन्टआव हरनायनि बेबस्था लाबाय आरो बेखौ हरनाय जागोन आरो बे DTO अफिसखौ जाहाथे पूर्णांग तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै सालायनो हागोन आरो जिहेतु जोंना दा बाव तामुलपुरनि ओनसोलाव जिहेतु जायै लोङै जितु माने जानला मोनला गारि सालायनाय एक्सिडेन्ट जानानै थैलानाय नङा होमबा बेबायदि सोलिलायगासिनो दं गतिके बेफोर नियन्त्रण जागोन खारन DTO अफिस गैयैखाय बाव चेकिं खालामनो मोनैखाय बेबायदिनो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा गोदाव सोराव गारि सालायनानै माखासे एक्सिडेन्ट जालानानै थैलागासिनो गतिके बेबादि हयथ' जानाय नंला एबार एसे साबधानै सालायसिगोन खारन नैबे जोंनि माबानि SP आरो एडिशनेल मेडामजोंबो आं रायज्लायखाबाय बिसोर जथेस्थ' कपारेसन होगोन आरो प्रसासन नङाबा DTO ल' जों MBI ल'जों जाया गतिके मोननैजों दल जानानै जितु परिबेसखौ मोजां लाबोनायनि बेखौ सिद्धान्त लादों आरो निस्सय बेयो जागोन बेखौ आसा खालामबाय आं बेखिनिखौ बुंबाय सार जिहेतु गासै BTC ओनसोलावनो जि माखासे सेंग्रा सिख्लाफ्रा एक्सिडेन्ट जानानै जि थैबाय थानायखौ जोङो सम सम नुबाय थायो बेखौ कन्ट्रल खालामनो थाखाय सरकार फारसेनिफ्राय बा जि ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनिफ्राय माबायदि राहा सार आच्छा बेखौथ' जों रड सेफटि बिनि थाखाय एवारनेसबो लागासिनो दङ नाथाय जोंनि मानसिफ्रा बुजिनो रोङाना मिथिखागौ लोङै जायै सालायबा आरो सालायबा नेमजों सालायबाथ' रावबो थैया नाथाय लोङै जायै माबा माबि जानानै मा होनो सालायो नियन्त्रण खालामनो हाला ओमफ्राय जोंनि माखासे साधारन मानसिफोर जितु थाबायनानै थांनाय मोजां गावबागाव साइडजों गारि सालायनाय बेफोरखौ एक्सिडेन्ट खालामो बेयो जाहैबाय लोङै जायै गतिके बिनिखायनो बेखौथ' जों सरकार हिसाबैथ' डिउटि जोंना डिपार्टमेन्टआ डिउटिखौ मावखागोन नाथाय गाव गावनो थिग नङाबा सरकारनि सायावल' बा डिपार्टमेन्टनि सायावल' बेखौ ब्लेम खालामनानै लाब गैया गाव निजे थिग जानांगोन नङाबा कुनुदिन थिग जानाय नङा खारन जों बुजिलायनांगोन नङा होमबा आरो दानो सोरखौबा हमगोन जोंनि मानसिखौ ब्लेम खालामगोन बा अफिसारफोरखौ मानो हमखो माखो बिदिनो लागोन गतिके गाव गावनो थिग जानांगोन गाव गाव थिग नङाबा बे जिनिसखौ सरकारबाबो बेखौ हाजोबा खारन जोंनाथ' BTC काउन्सिलसो स्टेटफ्रावनो गिदिर गिदिर देशआवनो खुनु बेखौ नियन्त्रण खालामा गतिके गावनो थिग जानांगोन आरो बेखौ जोङो डिपार्टमेन्टेलि जितु रुल्सआव जे दङ बेखौ बे हिसाबै खामानि मावो सार BTC जि काउन्सिलनिफ्राय ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआव माबायदि खामानि मावनो थाखाय थांखि लादों सार BTCआथ' मोनसे फिसा काउन्सिल बेयाव थोजासे फान्डबो मोना जिहेतु दा जोंहा मोनबा डिस्ट्रिक्ट जाबाय बे मोनबा डिस्ट्रिक्टखौ सामलायनो थाखाय जोङो नर्माल बाजेटआव 3 कोटी 4 कोटील' मोननाय जायो एबार बिनिखायनो आङो इनहेन्सआव 30 कोटीसो बिदों चिफ सारनाव खारन आं भिजिट खालामना मोनबाय मोनफ्रोमबो DTO अफिसा बिराद गाद्रा गुद्रा मोनसेबो माबा नङा आरो थिं गब्लंबाय वाल गैया बिदिनो माबाफ्रा अफिसफ्रा साब सिखोन नङा बेबायदि खारन ओंखायनो जोंनो बाजेट नांगौ आरो स्टाफ साफिसियेन्ट गैया स्टाफखौ बिराद बुरजा नांगौ प्रत्येक डिस्ट्रिक्टआवनो जोंनि DTO अफिसाव इनफर्समेन्ट चेकार थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेड बिराद माने सर्टेज जानानै दं बेखौ आं दा नेक्स्ट AC मिटिंआव प्लेस खालामगोन बेखौ रायज्लायनानै निस्सय स्टेप लानाय जागोन थेंक इउ